फैगौ बिसायख'थियाव जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिआ बिसायख'थियाव बाहागो लागोन बे क्लियार। दाखलि 20 तारिख खालि जि भुटाननिफ्राय गबोनाय साद जोंनि आंगो मावथि बिथांमोनखौ मोजाङै मोजां सिकिउरिटि होनानै न'आव दोनहैदों। भुटान एटेकनि एसे सिगां 7 जन मिसिं अबस्थायाव माने गोमानानै दङ। जोंना जेबो गोनो गोथो गैया। मटामटी जों 100% माने साक्सेस माने खुबै फलप्रसु होनना बुङो बेखौ जों माने मोननो हादों। खुलुमबाय निउज नायगिरि गासै रायजो राजाफोरनिसिम इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि आफादनिफ्राय जांख्रिथायारि हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै सेप्तेम्बर 2024 सान दिनै जों मोनसे गोनांथार एग्जिकिउटिभ मिटिं जथुमनाय जादों। बे जथुमनायाव थांनाय समफ्राव जोंनि जायफोर खामानिखौ जों मावबोदों बेखौ जों रिपर्ट हिसाबै होबाय। दाखलि 20 तारिख खालि जि भुटाननिफ्राय गबोनाय साद जोंनि आंगो मावथि बिथांमोना गबोदों आरो थांनाय 21 तारिख जों आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों आसाम सरकारजों जों सावरायदों आरो मैयाबो जों सावरायदों। बे साननैसोनि जिथु डेभेलपमेन्ट बे डेभेलपमेन्टखौ जोंनि आफादनि गासै जिल्ला लेभेलनि मावथि बिथांमोननिसिम जों रिपर्ट हिसाबै जों फोरमायदों। बेजों लोगोसे जोंनि आफादखौ आरो साबसिन हामसिनै मोजाङै रान खालामनो थाखाय स्मुथलि रान खालामनो थाखाय जों आफादखौ रिसाफल खालामनानै लादों। बेहाय जों जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै रजराज बसुमतारी रिमोनलां बिथांखौ जों जेनेरेल सेक्रेटारि बिबानखौ होनाय जादों। बेनिफ्राय एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि जों जगदीश ब्रह्म बिथांखौ होनाय जादों। बेनि उनाव फाइनेन्स सेक्रेटारि सन्जित बसुमतारी बिथांखौ रां भान्डारि सेन्ट्रेल कमिटि रां भान्डारि बिबानखौ बिथांनिसिम गथायनाय जादों। बेनिफ्राय स्पक्स पार्सन हिसाबै जों बानस दैमारि बिथांखौ जों बे बिबानखौ होनाय जादों। बेजों लोगोसे जोंनि आगुनि जेनेरेल सेक्रेटारि बिथां मानगोनां दिलरन्जन नार्जारी बिथांखौ जों एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै जों लाखिनाय जादों। बेखिनिखौ जों दिनै रिसाफल खालामनानै जोंनि आफादखौ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि आफादखौ स्मुथलि रान खालामनो थाखाय जों बेखिनिखौ दिनै एग्जिकिउटिभ मिटिङाव रिजलिउसन पास खालामनानै बेखौ जों थांखि हिसाबै जों इउनिमासलि लानाय जाबाय। बेनि गेजेरजों मोनसे सोंथि बावैसो सानाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिआ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमदों। बेयाव माबादि फिथाइ मोनदों जों मा फोरमायगोन? जों दाख्लैबावै 21 तारिख खालि जों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों जों सावरायदों। बे सावरायनायाव जोंनि जेसेबां हार्डकर हिसाबै रिहेबिलिटेसन मोननो गोनां दङ बिनि सायाव जों सावरायदों आरो बिथाङा बेखौ डिसेम्बर मासनि भितरावनो जेसेबांखिनि आद्रा थानाय हार्डकरनि रिहेबिलिटेसन बेखौ होजोबनायनि खोथाखौ बुंदों। बिनि अनगायै मुंख्लं नखरनिसिम जिथु एसग्रेसिया हिसाबै अनसुंथाइ हिसाबै होनो गोनां गोबां बाखि दङ। बेनि गेजेराव 620
बेखौ थाबैनो होनाय जागोन होनना बुंदों बिथाङा खोथा होदों बाखि केस जितुनिखि एनआइ केस दङ एनआइ केसआव जोंनि थान्दै जोंनि मावथि लोगो सानैया माने फासिनि अर्डार जाना दङ बेनिफ्राय साब्रैया लाइफ सेन्टेन्स जानानै दङ बाखि 50 जन माने 50 जन माने आन्डार ट्रायल सोलिबाय थादों बेखौ एनआइ निफ्राय माने सेन्ट्रेल जुडिसियारि सिस्टेमनिफ्राय लाबोनानै जोंनि स्टेट गभर्नमेन्टनि जुडिसियारि सिस्टेमनि आन्डाराव लाबोनानै बिथांमोनखौ बे केसनिफ्राय बोरै बारग'होनो हागोन बेखौ बे माबाखौ लाबोनानै बिथाङा जोंनि मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों जे जोंनि स्टेटनि आन्डाराव लाबोनानै बेखौ बिसार बेबस्थायाव जों लाबोगोन लाबोनानै बोरै हायो जों केसनिफ्राय मुक्ति खालामनो हायो बेखौ जों नाजागोन होननानै बिथाङा जोंखौ खोथा होदों मथा मथि जों 100% माने साक्सेस माने खुबै फलप्रसु होनना बुङो बेखौ जों माने मोननो हादों माने पजिटिभ 100% पजिटिभ होनना बुंनांगोन आरोखि भुटान एटेकनि समाव एनडिएफबिनि माखासे दैदेनगिरिफोरा गोमानानै दं बेनि थि गुमुर दासिम मोननाय जायाखै बेनि सायाव मा फोरमायगोन जोंनि टटेल दिनैसिम भुटान एटेकनि एसे सिगां 7 जन 7 जन मिसिं अबस्थायाव माने गोमानानै दङ जोंनि भुटाननिफ्राय साथाम हाब्रां अजौखां आरो इरागदाव बिथांमोना साथामा भुटानाव मिसिं जानानै दङ बाखि साब्रै डिमापुराव दिदेरासा उदला ओमफ्राय जोख्रोब आरो डाब्लिउ अनसुला गासै 7 जन बेखौ मा अबस्थायाव दङबा दङ गैयाबा गैला बेखौ जोंनो क्लियार होनांगौ तथ्यखौ जोंनो क्लियार होनांगौ होननानै जों दाबि खालामदों आरो बे 7 जन जोंनि लिडारफोर गोमाना थानाय बिथांमोननि लिस्टखौबो जों मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आखायाव जों गथायदों 14 सेप्तेम्बर एनडिएफबिनि मुंख्लं सान जानानै थांखांबाय बेखौ उदालगुरि आरो गहपुराव खुंनाय नुनो मोन्दों बेनि सायाव मा फोरमायगोन जोंना जेबो गोनो गोथो गैया जों किसुमान हान्था मेलानि असुबिदा फाइनान्सियेल क्राइसिसनि थाखाय जोंनि सेन्ट्रेल कमिटिनिफ्रायनो जों बेखौ बिथोन होदोंमोन जायफ्रा गहपुरा एसे गोजानबो जायो जायफ्रा एटेन्ड जाहैनो हाया बिथांमोना गावबागाव जिल्ला कमिटिफ्रा बे माने मुंख्लं सानखौ खुंनो हागोन बे हिसाबै जोंनिया कार्बि आंलं गवालपारा बिथिं गुवाहाटी सिटी कमिटि आरो बाक्सा आरो होजोंहाय धेमाजि बिथांमोना जिल्ला आफादफोरा गावबागाव जिल्लायाव बेखौ खालामदों आरो उदालगुरियाव जिथुनाखि खालामदों बियो मुंख्लं बांबुरगोरा फाउन्डेसन होननाय मोनसे फाउन्डेसन दङ बे फाउन्डेसना अर्गानाइज खालामदों आरो बेयाव बिटिसिनि माबायाव थानाय खुंथायाव थानाय इउपिपिएलनि मानगोनां बिथांमोना इएम डेपुटि चिफ आरो गोबां माने एमएलए आरो लकेल गुबुन हारिनिबो माने इउपिपिएलनि मावथि बिथांमोना बेयाव बाहागो लादों दा मुंख्लंआ जोंनि बिर जोहोलावफोरखौ सुंग्रिनाया फुजिनाया जोंनि मोनसे बे मोनसे रेसपन्सिबिलिटि जों बेखौ खालामथारनांगोन गतिके जाय जेरै गोसो बेखौ खालामनायाव गावबागाव गोसो बायदि जोंनि बिर जोहोलावफोरखौ जायफ्रा बर' माहारिनि माने उदांस्रिनि थाखाय बर' माहारिनि थामोनथानि थाखाय रैखाथिनि थाखाय जिउ बावलांबाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामबाय बिथांमोनखौ माहारि हिसाबैनो
सिबिनाय खुलुमनाय बे सुंग्रिनायाव रावहाबो जेबो बेहाय बादा बा दिमत जेबो थानाङा बेखौ जों फोथायो। बावैसो सान सिगां भुटान हादोरनिफ्राय NDP-नि सा 6 केडारफोरा भारतसिम दैथायहरजानायखौ जों नुनो मोनदों। बिथांमोना दा भारत सरकारनि आखायाव दङ ना गावबा गावनि न'आवहाय दङ? बिथांमोनखौ भुटाना जिहेतु आलादा मोनसे सभरेन कान्ट्रि, बे कान्ट्रिया मोनसे कान्ट्रिनि जिहेतु पिपल बिसोरो बे हादरनि इन्डियानि सिटिजेन, बे हिसाबै जिथुनिखि सिस्टेम दङ बे सिस्टेम मथे भुटान गभर्नमेन्टआ इन्डिया गभर्नमेन्टखौ गथायदों। इन्डिया गभर्नमेन्टआ बिसोरखौ रिसिभ खालामनानै दुस्तुर मत बिथांमोनखौ मोजाङै मोजां सिकिउरिटि होनानै न'आव दोनहैदों। दिनै बिथांमोना न'आव आलो गोजोनै गावबागाव फेमिलिजों दङ आरो जों बिथांमोनखौ लोगो हमदों आरो जों रिसिभ खालामनानै लादों। न'आवबो जों खबर सुलाद लाहैदों। सरकारनाव मोनसे कुइसन बाव जों सम खोनानो मोनबोबाय थादों इउनाइटेड फराम अफ एक्सन डेभियाव फैगौ 2025 मायथाइनि BTC बिसायख'थियाव बाहागो लागोन होननानै दा बे बेसेबांसिम थियारि जानानै दं जों मा फोरमायगोन सारा? फैगौ बिसायख'थियाव जों इउनाइटेड फराम अफ एक्स NDP-आ बिसायख'थियाव बाहागो लागोन, बे क्लियार। दा जों बबे पार्टिनि माबायाव जों आन्डाराव बबे पार्टिनि बेनाराव जों BTC इलेक्शनाव बाहागो लागोन बेखौ दाबो माने क्लियार जायाखै, किन्तु इलेक्शनाव बाहागो लानाया बे 100% खाथां। Thank you.